सिगाङाव दोनथेनानै गाज्रि जानाय बायदि देखायनानै बिसोरखौ थादोब होनांगौ ओमफ्राय उननिफ्राय बेंनानै लागायनांगौ। जोंनाबो सांग्रांथिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पर्टेल दराव जेरैबाबो बोथोरा बुफ्रुनांगौ। बिराद देन्जारनि सायाव देन्जार जागासिनो दङ गिलु बालु फनजोंबो धमकि ओरैबो माबा माबि बुनो होसोनाय जुगुमनाय नांनो फैनोबा फै बेफोरबायदि बाथ्राल' बुंलायसो गारनायखौ ससियेल मिडियाजों माबा माबि खौरां बिजोंफोराव जों नुलायनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो 14 चिराङाव डक्टर सांग्रां ब्रह्मखौबो बेफोरबायदिनो फैयोब्ला सिगां बेंथानानै माबा मोनसे खालामनांगौ नङा होमबा माबा मोनसे खालामनांगौ बेफोरबायदि जोङो फेसबुकनो माबा माबिफ्रावहाय होदलायसो गारनायखौ जों नुनो मोनदों। नाथायबा खिन्थु नै बिसोरबो सानना लानाया मोजां सोरबा सासेखौ दांनायनि सिगां बा बुनायनि सिगां आङो खय मास जेल सिङाव थानो हागोन आरो मान्थलि एडभकेटनो आङो बा सोरबा सासेनो 1000 थाखाखौ होनो रेडि खालामनानै बेंक बेलेन्स खालामनानै दोनदोंना दोनाखै नङा होमबा बे जिनिसखौ सानना लानायाबो मोजां बे आरोखि मोनसेल' कर्टआव होसनोब्लाथ' बे मोजांनि बाथ्रा खिन्थु चिराङावबो होबा क'क्राझारावबो होबा नों आरोबाव बाक्सा बा अदालगुरि बा गुवाहाटि बेफोरबायदियावबो बेफोरबायदि जुदि FIR होनानै दोनोब्ला बबेबा कर्टआवथ' नोंनो सानसेयावनो मोनसे टाइमावनो गोग्लैगोन अब्लाना नों मा खालामगोन बै एडभकेटखौ नोङो बै उकिलखौ नों बेसेबां मा खालामनानै मेनेज खालामनानै दोनगोन नैबेखौ सिगांनो सानना लानायाबो मोजां। सोरखौबा बुनायनि सिगां सोरखौबा एटेक खालामनायनि सिगां सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा BPFनि सोद्रोमाफ्राबो UPPLखौ बुयोब्ला बेंक बेलेन्सखौ एसे बारायनानै लायोब्ला मोजां बिनि उनावहाय बुना लानाया मोजां जागोन होननानै आं सानो आरो UPPLनिखौबो सोरबाया बुयोब्ला BPFनिखौबो सोरबा बुयोब्ला जायखियानो बुवा मानो बा जायखियानो गारि सावलाय बुलाय माबा माबि नङा होमबा देथारलाय माथारलाय बेंक बेलेन्सफोरखौ एसे बारायनानै लाखा जाहाथे जोङो बा बै बुग्रा हान्जाया बै बेक्तिफोरनो मोजां रोखोमै फैसाखौ होनो हायो आरो जेलाव दान 3-4खौ थानो हानायखौ बेबस्थाखौ खालामना लाखानाया मोजां आरो न'खरनि फेमिलि गथ' गथायफोराबो जाहाथे मास 3आव रावनियावबो जानायनि थाखाय बिनांहैया बेफोरबायदि आरोखि थ' दुखुनांथावनाया नैबेसो सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा मोननै राजखान्थि दोलोआ दिनैहाय गावजों गाव बुलायसो गारदों नाथायबा दैदेनगिरिफोरा गाबोन समफोरनो मा आखाइजों आखाइ हमलायगोन बिखाजों बिखा फोनांलायगोन बुन्दु होनलायनाय जागोन खिन्थु नों आं जाम्बा जाम्थाफ्रासो सादा सिदा जायखौ बुङो हाफ बयल खावसे मोननाय खावसे मोनि बै बेक्तिफ्रासो नैबे सोरखौबा फनाव धमकि हरनाय डक्टर सांग्राङा फैदोंबा बिनि गारि सिगां खारनानै गारिखौ गाज्रि जानायफोरबायदि बेंथाना दोन आरो उनजों थांनानै होनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ जों नुलायसो गारदों नङा होमबा बियो बेसेबां दुखुनांथावना बेसेबां लासिं सिं जाम्बा बुरबक मानसियासो बेफोरबायदिखौ खालामो दानि जुगाव बेफोरबायदि खालामबा जाया बै समावसोमोन नाथाय दा फननि जुगा बे जुगावहाय सोरखौबा धमकि होनाय आरो धमकि होनानैबो माथो लाब दं UPPLआ बुंबाय थादोंमोन गोजोन सान्थि गोजोन फैबाय दा नैबे गोजोना दा फोरमान जानो थांगासिनो दङ लोगोसे दिनैहाय जोंनि BTRनि CEM बिथांनि माबा माबिनो सम्पतिनो बेफोरबायदियाबो गोबां जायगायावनो गोसारलायसो गारदों एसेल' खोन्थानानै माखासेखौ दोनखुमानाय सोरबा माबा भरालि बर'नो बिनि नामाव एथ'खिनि उमुगनि नामाव एथ'खिनि दुखुनांथावनाया नैबेसो नङा होनबा मा जाहैगोन बिथां प्रमद बर'नि राजनितिकआ देग्लायहाय जेखियानो जादोला सांग्रां ब्रह्मखौ जे धमकि हरनाय बिनि माखासे कल रेकर्ड बेखौ खोनासंना लानि देलै जोंनाबो सांग्रांथिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पर्टेल दराव जेरैबाबो बुफ्रुनांगौ। सोरनाव हाबदों बेखौ नायग्रोदो बाहागि डिस्टार्ब खालामबा खालामहैजायो फैदो ज'नो जोंनिया फल' खालामगासिनो दं नामा थांनांगौब्ला ओंखारनोसै सांग्राङा हाथिसारजों फैदोंलै हाथिसारजों दावखोबोदों 8थासो दं गारि
गारिखौ सिगाङाव दोनथेनानै गाज्रि जानाय बायदि देखायनानै बिसोरखौ थाद'होनांगौ ओमफ्राय उननिफ्राय बेंनानै लागायनांगौ लराफोरखौ। सांग्रांमोन बिरदावमोन दावखोदोंनो 10ता गारि साहाजों दा देवस्रियाव थांगोन ना दादगारियाव थांगोन खबर लालायदो दे। सांग्रांनि गासैबो गारिया दादगारियाव दंफैजोबोलै मोजां नोजोर होलादो जों दादगारियाव दं नै। देलै जोंनाबो सांग्रांनिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पटेनसियेल दराव जेरैबाबो बुफ्रुनांगौ। सोरनाव हाबदों बेखौ नायग्रोदो बाहागि। डिस्टार्ब खालामबा खालामहैजायो फैदो ज' ज'नो। जोंनिया फल' खालामगासिनो दं नामा? थांनांगौब्ला ओंखारनोसै। सांग्रांआ हाथिसारजों फैदोंलै हाथिसारजों दावखोबोदों 8थासो दं गारि। गारिखौ सिगाङाव दोनथेनानै गाज्रि जानाय बायदि देखायनानै बिसोरखौ थाद'होनांगौ ओमफ्राय उननिफ्राय बेंनानै लागायनांगौ लराफोरखौ। सांग्रांमोन बिरदावमोन दावखोदोंनो 10ता गारि साहाजों दा देवस्रियाव थांगोन ना दादगारियाव थांगोन खबर लालायदो दे। सांग्रांनि गासैबो गारिया दादगारियाव दंफैजोबोलै मोजां नोजोर होलादो जों दादगारियाव दं नै। देलै जोंनाबो सांग्रांनिखौ बुफ्रुथारनांगौ जेरैबाबो पटेनसियेल दराव जेरैबाबो बुफ्रुनांगौ। सोरनाव हाबदों बेखौ नायग्रोदो बाहागि। डिस्टार्ब खालामबा खालामहैजायो फैदो ज' ज'नो। जोंनिया फल' खालामगासिनो दं नामा? थांनांगौब्ला ओंखारनोसै। सांग्रांआ हाथिसारजों फैदोंलै हाथिसारजों दावखोबोदों 8थासो दं गारि। गारिखौ सिगाङाव दोनथेनानै गाज्रि जानाय बायदि देखायनानै बिसोरखौ थाद'होनांगौ ओमफ्राय उननिफ्राय बेंनानै लागायनांगौ लराफोरखौ। सांग्रांमोन बिरदावमोन दावखोदोंनो 10ता गारि साहाजों दा देवस्रियाव थांगोन ना दादगारियाव थांगोन खबर लालायदो दे। सांग्रांनि गासैबो गारिया दादगारियाव दंफैजोबोलै मोजां नोजोर होलादो जों दादगारियाव दं नै।